हुआ थानायनिलाय सोर मा थानायनि डेन्जार नुखायोनिबा इखौनो गोसोथोखादोबालाय बायना बायदि जामनायखाय ना मा इखो बुं नोङो आखायाव लेचोयो नों अबेयावथो थांनानै मा खालामहैदो न'आवनो उन्दुनानै दंगासिनो दं अमा बायदि इखो खामानि माव ओरै जाबाय थाबा जाया बाप्पा वै लोगोफोर हासिन अखाया हानानै मथा-मथि सानथामसो हादो सानथाम हानानै ओमफ्राय दा दैया साफा आरो इनिफ्राय दै जाबाथाय जोंना मा जायो दैमायाव माने ना सारनो मोजां जायो जोंना दा ना सारगासिनो मानसिफोरा ओमफ्राय नै गामियाव थांनानै बुजानानै गनसन हरफाजोबनानै दोनै रागा जानानै होजाबावगोन नोंनो आरोबाव मिथिबाय ओइ ओंखाम जागोन जायाखैलै हे भगबान माइले Women. उन्दुनो मोनदों मोनाखै नोंलाय माइथिं दिखांलायनाय दिखांबाय माथो जाखो माथिं थावलायनाय हो उन्दुनो ओंखारदों हे भगबान मा मोननांगौ मा मोनफैखोलै बे जिबनाव मा मोननांगौ बाथ्रा होननायनि माबा गैया नामा नोंहालाय सोरखौ मोननांगौ सोरखौ मोनफ्लांदों होनदों आङो मिथिबाय नोंना बाथ्राया निल' लामना लाफै दाबो गोदान Women. आच्छा होनबायानो थाखाय संखौ साननानैलाय ओरैबायदि ओमफ्राय मा ओंख्रि संदों मा देहाखौ पात्तायानो गैया मिथिबायना लोगोफोर दिनैथ' निरामिसखौ निरामिसाव आरो मा थाबावनो नै बेफोरबायदि संगोन होननानै मिथिखागौ आं मिथियो दा बेफोरबायदि दा आरो बहा मा खहाबनोसै ओमफ्राय बेफोराव माथो दंबावो दालि बुरखाय दोनहरनायानो दिनै जेने थेनेखौ मन'थारदोलै होननानै बुरखाय दोनहरनायानो बे मा खालामनांगौ ओंख्रियानो इनो दं नालाय इखौनो संबाय माबाफोर दं नामा हे भगबान पनिर दं पनिर नों खोथाथ' हरनो हायोना दहायनिफ्राय लिस्रि दं पटल दं आं एवना दोननो साला मेगनफोरा बिराद गेदेर जाबांदों सं हो मा मेगन गिदिर जानो नै बेथो बारा माबा फैबाय थाना आंखौ माबा ओरै ओंखाम संनायाबो जुदि आथिं दिखांनानै टेन्टावना थायोबा संखांबाय खावखांबाय आंहालाय माथो खामानि दंबावो ओरैनो थानायखौल' नुयो नामा मावनाय दांनायखौबा नुवा हे भगबान दहायनिफ्राय फुंनि जाखांलायबाय सुलायबाय दसे उन्दुबाय आरो दा संफिनलायबाय माने आंनि उन्दुनाय आंनि जनायखौल' नुयो माने आंखौ बारा उल्था होननोबाय थाना देलै बारा होनबा प्रेसारफोरा जुथिखाङो आंना प्रेसारानो मिथिबायनो डाइलगावबा जेन्ट्रा सं जेखैजाबो फैखो गाननानै निखोदे फैबाय नोंनियाव डाइलगावबा जेन्ट्रा मिथिगोना बा ओरैबायदि मानसि नुबायना आरो इफोरखौ सोर सिबगोन नै बुजानानै हरफायगासिनो आंखौ बुग्रा नाय अनदो होननानै इफोरखौ सोर सिबगोन जेरै नों इफोरबायदि जादों मिथिबाय सोर सिबगोन इखौ दा होनस्लाबनो मोनि सोरबाया नुफैनानै मा होनफैगोन इयाव ओमफ्राय बे नों डाइलग मारनाङा ओंखाम खुरना खुरा दाउआव सुना गावबागाव जायो बारा डाइलग मारिबाय थाबा आं ओंखाम खुरना हो ना सारनो थांनि आङो माबार ना सारनायखौ जाया दोन मालाबा मोनफैनायखाय ना दिनैथ' ना मोनजाखाया देसुन दिनै निरामिस साननै निरामिस गाबोनबो मानोथो सारैदो इयावलाय सोर सायनांदों सबनियाथ' जानो खारनै बुथुमना दोननांगोन ना नोङो इखो मोनामजुलांबाय आखाइ सबनिया जानो खारनै बुथुमना दोननांगोन ना साननै निरामिसाव दिनै सानसेनिखौ फ्रिसाव सोना दोन गाबोननिखौ फ्रिसाव सोना दोन सायनाबो दोनफैखा आंखौ जरेद सायनो होबाय थानाङा नोंखौ इयाव आथिं दिखांनानै जना थानो इयाव ओरैनो लाबोदो होनबा जिबनाव आं बैयाव खामानि मावनो होनना हाबा जाफैयाखैब्रा जिबनाव नों बायदि गथ'आ मावनायनिबो लिमिट थायो मानसिया मानसिफोरदो इखो खामानि माव ओरै जाबाय थाबा जाया मानसिफोरदोसो जागोन नों माबा नङा दरमा मोनाखै दरमा मोननाय मोनबाथाय मावबाय थागोन थिनबानो दरमा मोना बाल मोना आरो होनजाबावसो ओंखाम खुरै फै स्रि जाखाजोबना दं देलै लोगोफोर मानसिया एसे बारा गंनोबो हाया संनोबो हाया जालांबाय हेरफेर जालांजोबनो हमबाय नै जायै फुनायनिफ्राय नोंलाय बिराद खस्थ' होबायस' आंखौलाय बिखाबो राननाय नुवाखै ओरैनो हामदो एसेबो हारायानो नुजायाखै खर'फोरा गेदेर जाबोनो हमहांदो खामला गायै जाहोफैनांगौ इखौ लाजि खामलायानो गायबाय लायनो बिगुरा नै न'आव गायनानै इदि माबा जाबाय खामलायानो गायबाय लायनो अब्बा
ओरैबायदि बिमानाव खाननैसो खामलायबाय इखोनो अ बेलेगनो गायनानै नोंनो गस्ला बायना होफैयाखै आङो सौरानाव खाननै ना खानथाम सौरानाव खाननै ना खानथाम गायबाय इखोनो ओरैबायदि नाम हे भगवाननि नों अबेयावथ' थांनानै मा खालामहैदो न'आवनो उन्दुनानै दंगासिनो दं अमा बायदि डेन्जार नुखायोनोबा बेखौनो गोसोथोखादोबालाय खात्रा नुखायनो वायदों खोमसे बेफोरासो खिथु खिथु खारबायमोन नों बायदिया जिबनाव लाबनायखासो लाबनो हाया मिथिबाय नोंसो खारफादो आं खारफादो नङाबा नों ओरैनो थानांगौ मिथिबाय आं खारफादो नोंसो खारफादो लाजि नों गाबाबाय नों गाबाखै नोंखौलाय दोनखौ खामफ्रोमबो स्कुलनिफ्राय न'आव लागि दोनबाय थानांगौ दं दोननोसै नोंसो दोनहैफादो खिथु खिथु हे भगवान मालादि गुफुर जानो रोंगोन सिगांनि बायदि मालादि जाफिनगोन नि मोदोमफोरखौ नाया मानो गोसोमा हिनजाव नङा नामा गोसोमा हिनजाव नङा होरो होरोसोन बोनो हमदो सं बाथ्रा होरो होरोसोन बोनो हमदो सं उथिलै ओंखाम खुरै फै बायलांगोन होनखादो मानसिया बारा बाल'नो बाया जालांबायना साला मा जाबावगोन जिबनाव बैफोरनो ओंखामफोरा होफैयो इनो मा जादो बिकास रखम बोरैनो गनखौनो अग्लिबाय दं मालाय गामियावसो थांना थाहैबाय थायो लाजि गैया ओमफ्राय दा नोंनियाव संनानै ओरै मैसोफोर रखम संनानै डाइलग मारिबाय थासिगोन ना सैमादो गेलेना थाबाय थासिगोन नि इनो नि बापावै है ओंखाम खुरदो थां माबार नोंखौ नेबाय थानो हायो नामा हाथि फिसा गाननाय जोमनायनि एख' बिसार गैथ्रा बेथलाय जंग्ल' मंग्ल' जिमान स्टेन्डार्ड बायना होबाबो जिमान स्टेन्डार्ड बायना होबाबो गाननो रोङा ओरैबायदि मानसि नुबाय जिमान दामिकनि 5,000नि 10,000नि इखौनो बायनानै हो सेन्डालफोराथ' आरो जाखाथारा इखौथ' 150 थाखानि नङाबा जाखाया सेन्डाला दासो इदि गोदोलाय माथो जिखि गाना माथो समायनाया जामनायखाय दख'नाखौथ' जेनेबा नोंना 5,000नि बायना होबाय जामनायखाय ना मा इखौ बुंदों आखायाव लायथिं किं जाखांगोनलै माबा आंखौ बारा दानो जाखांगौ आंहा बुलायनोल' तैयार जायो मिथिगोन आरो मिन्ना बुलायनोल' तैयार जाबालाय बोरै जानो जिबनावलाय जिबनाव बुलायनोल' तैयार जाबाथाय बोरै जानो तेथलि सोरखौ बुनांगौ सोरखौ बुनालाय फ्लांबाथाय बुफ्लेजागोन जोंलाय बेफोरबायदि ओंख्रिसो बहा मा मन'नि दिखुं सयाबिनाव खामथाबलायनायसो माला नै सयाबिनानै खामथाबनायसोनि हे भगवान नुबाय नै खदाय एक्सनाव थानो नागिरो मानसियानो खदाय एक्सनाव ओइनो खदाय एक्सनाव थानो नागिरो नुबायना आरो रोंनांगोन मिथिबाय गैला दे मोखा इनो यै सोंबारथार मानसिया हो एसे स्टेन्डार्ड थानांगौब्रा इनि अनगायै आं मा थाबावनांगौ सोर हौवा थानायनिलाय सोर मा थानायनिलाय आं दं हौवाया आं गेलेनांगौलै आं दं हौवाया आं नायनांगोन ना नै हिनजावा जेसेनो देलायना थायो एसेनो फैसा फैयोनो मिथिबाय मा देले बावनांगौ आंखौबा लिस्ट फोननानै आं होनजानांगौ बेखौसो दा बेयावदो ओरै बारै खालामनांगौ न'मानि लिस्ट फोनना थायो होनजानो मोख्रा गोजा फोनना थायो मोख्रानि खिथु बायदि फोनना थायो होनजानो ना होनजानायखौ लुगैदो दे डाइलग मारनांला पापर एवनानै आंनो ओंखाम जाहोदो आंना सारनथांसो मिथिबाय माबाया सारखादो सारायनो गोनांखौ बाथ्रा गैया जेखौ मावनो दैखौबा मावा ना गैया मानसिया बिराद खर' देरांदो लोगोफोर हाग्रायाव माबा हैनो होबाय हाग्रायावबो इसो हारसिं लखर लखर थांनानै हैजोब्बाय मुलिखौ मालायखौ हारसिं सिरि थांनानै हैबाय आं पात्ताखौ होननासैबा उन्दुना थानानै थाखानायखौ नोंलाय मानिद' सोरांनिफ्रायबा मालाय मेचिन स्प्रे लाना फैनानै होफैबाय हारसिंनो ओमफ्राय नो थाव दुंलांजोब्बाय मा होनदो मामाया होनदो डाइलगावबा बिराद डेन्जार मानसि खासेया नि हे भगवान आइटेमफोरखौथ' हाथि फिसानिया
एखेदार आंनासो फिसासिन नै आंनाफोर खगै बसनि ने माने बबानो थप थप मा होनखो मा माखलै निजिनि हौवाखौनो ओरैनो बाफोर जानि जिबनाव खदायबो एक्सनाव थानो नागिरो मिथिबाय ना मानसिया पापर हमनायफोराबो नै थन्थ्राखायो नै जुदि आलासिनि हमना नांबानो लासिसो जाया मा खिथाब थाब थाब ओरैलायनानै खिथाबनाय बायदिसो जिबनाव ओइ पापर गांसेदो बोरै ओंखाम जानानै Yey, ngosong. Kau balai zakai nama. Mai bawon cek kamu nesa selama deh berat miniar kawan kan di sini. Arang ngosong nanti kesuai berat sansiare. Kerabu ya kota rip kalau mau harus ini kalau nalar kan? Mau kota rip kalau kayak itu. Nah, itu kamu kalau nal tahu tuh murke.